आरो जोंनि लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायदों जे माबा मोनसे खामानि मावनो थांनाय सिगांनो आसलथे बियो मोजां ना गाज्रि बे गोथौयै साननांगोन बिराद माने थौले नोजोरजों नायो जेबो नङा आं खेबसे जाना नायनि आरो गावनि सायाव बांद्राय फोथायनाया जेबो नङा खेबसे लोंना नायनि ओरैबायदि मोनसे सुइसाइड जानायाबो एक्सुवेलि मोनसे खोथा बेवहाय मेन खोथाया जाबाय जोंनि लाइमोनफोरनि गोसोफोरा बिराद लोरबां माने डिसकासन इज दा सल्युसन अफ दा प्रब्लेम होनना बुङो मोनफ्रोमबो जेंनानि जे समाधान खालामनायनि मोनसे लामायानो जाबाय सावरायनाय हारसिं हारसिं थायो मबाइलजों थायो मबाइलनि मुलुगाव थायो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि मुलुगाव थांनानै थायो बेनिखायनो जिउनि जिखुनु जेंना जेंसि जायोबा गावनिख्रुइ गोरों मानसिजों सावरायनायनि हुदाखौ आरो बिथांमोननिफ्राय सुबुरुनखौ लानायनि हुदाखौ जों दानांगोन जायफोरा एक्सुवेलि सुइसाइड खालामो बिसोरखौ गिख' होनना बुङो गिख' आरो जाबाय एसे आरो जाय मानसिया एक्सुवेलि माने मा जायो गाव सुइसाइड जायो बे बिमा बिफाखौ बुथारलांनाय जाखायो गाव हारसिंनो दुखुखौ थफ्ला बोनानै मोथो मोथो भाबिबाय थायोब्ला बियो नोंखौ माने अर जानानै सेवहांगार खालामगोन नोंखौ खामथारगोन बियो थैनो सम जानायनि आगोलाव थैनायसेबां पापि मानसि दुनियाखौनो रावबो गैया आरो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जा जोनोम सान बिखौ दुलाराय आसामावनो आसाम सरकारा फालिनो थाखाय जा बिथोन होदों आरो फालिबाय बे थारैनो बर' हारिनि थाखाय माने गोग्गाथावना आरो गतिके थारैनो बियो बर' हारिनि संग्रामि सुबुंफोरनि दावहारु सुबुंफोरनि जिउनि जा मिजिं बे मिजिंनि आगोनसे माने देरहासार जादों होनना आं सानो आरो बेबादिनो माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जा सान्थौ आरो सानस्रिया दिनैनि बे दुलाराय आसामाव फालिनायनि लोगो लोगोनो गोसारनायनि मोनसे खाबुखौबो मोनबाय बिथाङा जाबादियै बर'निल' नङा दुलाराय सुबुं माहारिनि जौगानायनि बिथांनि जा सानस्रि दङमोन माने बे सानस्रिया गोसारनायनि मोनसे खाबुखौ मोनदों आरो आं मिजिंथिदों बर' हारिनि लोगोसे दुलाराय मुलुगनि बा भारत हादरनि मानसिफोराबो थारैनो बिथांनि माने मावनाय दांनाय आरो बिथांनि सान्थौखौ जेबायदि माने लिभ एन्ड लेट लिभ होनना बुंनाय जा सान्थौ बेफोरखौ गोसो गोरबोजों आजावना लायोबा जोङो सुख सान्थि आरो गोजोनै बयबो खौसे जाना आवगायलांनो हायो दा दायो आथिखालाव जों नुनो मोनो जे बर' लाइमोनफोरखौ जौ आरो ड्राग्सजों जे गोदोनायखौ बांसिन नुनो मोनो बे बिथिङाव सारा मा बुङो दानि खायसे लाइमोनफोरा जौ सेरेब ड्राग्सआव जिथु गोदोहाबना थानाय बा जिथु ड्राग्स जानायफोर हुदाया जादों दा बेफोरथ' थारैनो बिराद माने मोजां जायाखै आरो बेबायदि थासारिखौ जों हारिनिफ्राय माने बेखौ गैया खालामनो थाखाय नाजानांगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायदों जे माबा मोनसे खामानि मावनो थांनाय सिगांनो आसलथे बियो मोजां ना गाज्रि बे गोथौयै साननांगोन आरो गोथौयै साननायनि हुदाखौ खालामनांगोन नङाब्ला मा जागोन जे सोरबा सासे ड्राग्स जाबाय ड्राग्स फाग्ला जाबाय जौ फाग्ला जाबाय गावबो धंस' जानाय लोगो लोगोनो न'खर आरो हारियाबो धंस' जानायनि मोनसे लामाखौ एवस्रांना होनाय बायदि जायो आरो जोंनि बिराद बेसेन गोनां जिउखौ जों फोजोबस्रांना लानाय जायो दा जोंनि लाइमोनफोरनो मोनसे बाथ्रा दङ आरो मा जे गोबां खोथाखौ बिराद माने थौले नोजोरजों नायो जेबो नङा आं खेबसे जाना नायनि आरो गावनि सायाव बांद्राय फोथायनाया जेबो नङा खेबसे लोंना नायनि ओरैबायदि मोनसे दा बेबायदि एसे लोंना नायनाय जिथु लुगैनाय खायसे गाज्रि बेसादखौ जोङो लोंनानै नायनि जानानै नायनि बेबायदि माने साननायखौनो गोसो गोरबोआव जायगा होनो नाङा मानोना ओरैबायदि माने जों नुदों जायफोरा फेनाय बेसाद बे बेसादफोरा मा खनसे जाबानो बेखौ जाबाय थानो लुगैनाय जालाङो आरो दा बेखायनो जोङो लाइमोनफोरा गावनि मोजांनि थाखाय हारि आरो हादोरनि मोजांनि थाखाय बेबायदि गाज्रि हुदाफोरनिफ्राय गोजानाव थाखाय नाजानांगोन नङाब्ला नोंनि आगोमा जिउआ ओरैनो सिलिंखार जालांगोन दायो जों नुनो मोनो लाइमोनफोरखौ गोबां लाइमोनफोरा सुइसाइड जानायखौ बांसिन नुनो मोनो बे बिथिङाव माबाफोर जाहोन दं सुइसाइड जानायाबो एक्सुवेलि मोनसे खोथा बेवहाय मेन खोथाया जाबाय जोंनि लाइमोनफोरनि गोसोफोरा बिराद लोरबां
लोरबां आरो आइसोलेटेड थारमाने रावजोंबो मोजाङै रायज्लायनो नागिरा आरो गावबा गाव हारसिं डिसिसनफोरखौ लायो गरन्थफोरखौ लायो बिनि जाबाय एक्सुवेलि मोनसे जाहोन आरो बिनिफ्राय जाय मानसिफ्रा रावजोंबो मोजाङै रायज्लाया रावजोंबो माने जाय मानसिया पावार अफ कानेक्सन सोमोन्दोआव बायदि गोहो दं बेखौ बुजि मोना गोरों गोरादो रायज्लायबा जे जोङो थांना थानो मोनसे लामा मोनो प्रब्लेम माने डिसकासन इज द सल्युसन अफ द प्रब्लेम होनना बुङो मोनफ्रोमबो जेंनानि जे समाधान खालामनायनि मोनसे लामायानो जाबाय सावरायनाय दा जोंनि गथ' गथायफ्रा गोरों गोराफोरजों सावरायानोब्ला आइ आफादों सावरायाब्ला आरो सावरायालासिनो थायो हारसिं थायो मबाइलजों थायो मबाइलनि मुलुगाव थायो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि मुलुगाव थांनानै थायो बेबादियावथ' सुइसाइड जानायाव माने बारा गिदिर खोथा नङा बेनिखायनो जिउनि जिखुनु जेंना जेंसि जायोबा गावनिख्रुइ गोरों मानसिजों सावरायनायनि हुदाखौ आरो बिथांमोननिफ्राय सुबुरुनखौ लानायनि हुदाखौ जों दानांगोन नङाबा नों थैनायालाय मा गिदिर बाथ्रा मोजां खामानि मावनानै नों इमान जुदि थैनो गियोबा बेखौनो नोङो बिराद मोजां खामानि मावना बावसोमनानै गालांनाया मोनसे बिहोमा होलांनाबाथ' बिराद मोजांसो ओरैनो थैनायाथ' एख' गिदिर बाथ्रा नङा गतिके आरो जों खानसे थैखागोन बे अराय सैथो बाथ्रा नों बिनिखौ सिगां थांग्रोनाया बेथ' मोजां खोथा नङा दा गतिके जायफोरा एक्सुवेलि सुइसाइड खालामो बिसोरखौ गिख' होनना बुङो गिख' आरो जाबाय एसे सेल्फिस बिसोर माने गावनिल' सानो मालायनि बाथ्राखौ साना गावनि लोगोआव जे आइ आफा दोङो बिदा फंबाय दोङो बिसोरनि खोथाखौ साना किमान मिजिं लानानै बेसेबां सिमां लानानै बिखाया माने गोरबोआव लानानै बिमाया नों फिसाखौ फिसिदोंमोन मोनसे रंगिना संगिना सिमां नों गिदिर मानसि जागोन आरो नों न'खरखौ मोजां खालामगोन बा हारिनि सासे गेदेमा मानसि जागोन सिमां लानानै नोंखौ फिसिदोंमोन आरो जाय मानसिया एक्सुवेलि माने मा जायो गाव सुइसाइड जायो बे बिमा बिफाखौ बुथारलांनाय गोदि जाखायो खारन सासे सानैल' गथ' बिखौ लानानैनो बिखौ बजबनानै बिसोर थांनानै थायो आरो बिनो थैनानै होयोबाथ' बिमा बिफाया थांना थानायनि इसाराखौनो मोना जायो आरो बेखायनो गोबां बिमा बिफाया जायफोरनि फिसाफोरा थैलाङो गावनि सिगाङावनो बिसोरबो माने बेराम आजार थाबनो थैलाङो गतिके आरो बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा बिनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ सोरनियावबा बेबायदि फिलिं फैबा बेबायदि थैनो लुगैनायफोरा फैयोबा जोङो गोरों गोरा मानसिजों रायलाय माने सिरि थानो नाङा हारसिं थानो नाङा मोजां बिजाबखौ फराय मोजां मटिभेटरफोर दङ आजिखालि मबाइलफोराव गेदेमा मटिभेटरफोरा बुंनाय खोथाफोरखौ खोनासं आरो नों जाय मानसिखौ बिश्वास खालामो फोथायो गोरों होननानै बे मानसिजों बे सारानो जानांगौ आयानो जानाय आफानो जानाय दुखुनि बाथ्राफोरखौ सावराय गाव हारसिंनो दुखुखौ थफ्ला बोनानै मोथो भाबिबाय थायोब्ला बियो नोंखौ माने अर जानानै सेवहांगार खालामगोन नोंखौ खामथारगोन बियो गतिके जोङो माने थैनो सम जानायनि आगोलाव थैनायसेबां पापि मानसि दुनियाखौ रावबो गैया आरो बेनिखायनो सुइसाइड जानाय मानसिफ्रा खुनुदिन मुक्ति मोना होनना बुंदों आरो बिनि आत्माया बिनि सिया गतिके आं बिखौ अनजालु फरायसाफोरखौ खावलायदों सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायदों माब्लाबाबो बेबायदि गाज्रि खामानियाव आगान सुरनो नाङा थेंक इउ गिबियैनो जोङो तामुलपुर जिल्ला एबसु हिसाबै जोबोद गोजोननायखौ फोरमायगोन एबसुजों लोगोसे सारा बर' हारिनि थाखायनो बियो मोनसे गोजोनथाव रादाब बेनि गुबै जाहोनानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फायारि सासे भिजनारि लिडार बड'फानि सान्थौ सानस्रिजोंनो बर' हारिया दिनै बे अबस्थासिम सफैनो हादों आरो दिनै खालि एबसुआल' बे बड'फानि जि 30 मार्च बेखौ जोनोम सान फालियालाबासिनो जोंनि दिनै आसाम सरकार बा भारत सरकारनि अननायाव बा मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावनांगोन दिनै बड'फाखौबो सारा आसामावनो स्टुडेन्ट डे बा फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय दिनै जोंखौ गनायथि होबाय बेनिखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर बावदों माने रनेश बिगु एडुकेसन सेक्रेटारि बिथांखौबो साबायखर बावदों बेजों लोगोसे जि बड'फानि सानस्रि सान्थौ बेखौ अराय समबो बर' हारिनि गेजेराव लाखिलांबाय थानो थाखाय आं दिनैनि गेजेरजोंनो जोंनि रायजो राजा फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ आङो मेसेज होनो लुबैदों फोरमायनो लुबैदों जाहाथे बड'फानि सानस्रिया अराय समबो बर' हारिया जेसेबांखि गोलाव सम थांनानै थागोन बड'फानि सानस्रियाबो अराय सम थांनानै थानायाव जोंनि बर' फरायसुला फरायसुलिजों लोगोसे बर' रायजो राजायाबो अराय समबो लाखिलांबाय थागोन आरो बेनि फोरमान दिनैनि जि 30 मार्च बे फालिनायानो बेनि गुबै जाहोनखौ दिन्थिनानै फोरमान खालामदों होननानै आं तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बुंनो सानो
जिहेतु दिनै नोंथांमोना दिनै हाबाफारि लाबाय मा मा हाबाफारिखौ लानाय जादों? जोङो दिनै बड'फानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो फुंनि समाव गिबियै जोंहा एबसुआ मोनसे माने आर'ज मेथाइ दङ जों बेखौ गिबियावनो आर'ज मेथाइखौ जोङो खनजेननाय जायो। बेजों लोगोसे नैथि हाबाफारि हिसाबै बड'फानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय जायो। बेजों लोगोसे जि गोजोन बा सान्थि बेखौ फेहेरनानै लाखिनो थाखाय गोजोननि थाखाय जोङो फारेव बिरनाय हाबाफारि लायो। खौसेथिनि थाखाय जोङो बिलुन बिरहोनाय बे हाबाफारिखौ दिनैनि बे जोनोम साननि गेजेरजों लानाय जायो। आरो बड'फानि सानस्रियादि अराय सम गोजोङै जोंनानै थानांगोन बे सानस्रिखौ फेहेरनो थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ बिथांनि जिउ खौरांखौ मिथिहोनो थाखाय बिथांनि सायाव मोनसे सावरायमेल लानानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो बेनि गेजेरजोंनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फोजोबनाय जायो।